सनाखौ बाबा सनाखौ थाबायनो फोरोंनो फैदों थाबाय होननो सोलोंदों दिनैहाय चिंगि बादि खानाय खाना होथारदोंलै आङो सिख्लाफोर बादि नै ओलै आफैखौ टाटा बाय दे बाय नै मामिखौलाय बाय नुलायो नोङो दे टाटा होनदो दे बाबु बाय होनदो दे बाय सना बाय लोगो इस Abacunya video aja. Mới thằng nữa hả? Oleh, tu. Video cuna. Dumah ni. Oleh. Dumah ni. Asya, mai pahar porbot thawai tu nunglai. Deh, gue kira asing macam thawai ni dengan aku deh. Deh. Babu, video, Raja video. Jap. मोजां थाबायखासै हे आंनि बिसौआ आयै सुवाखौसो नायदो आबदों नै मैना खान्थाखौ मिथियाखै नोङो सिं गोरोंसो इयो थाबायनो मैना खान्थाखौ मिथियाखै बैग्रि सु मैना खान्था सु फैदो ब्रेवसो होयो फु ले सना दे गुड मर्निं दे Good morning. Cendela này, acing ạ. Gula jebay này. Deh, sana deh. Cendela apa nanya deh. Này, जों ज'नो थाबायनो फैदोंमोन बाबुखौहाय थाबायनो फोरोंदों न'आवहाय आख' फाख' जायो नालाय